खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि नोंथाङा जुदि जौ लोंनानै जुदि ड्राइभ खालामदोंब्ला थामहिनबा गारि सालायदोंबा नोंथाङा सांग्रां जादो बे समाव हान्था मेला बिफान आरो पुलिस बिफाना नोंथांखौ जोबथेसालियाव दैथायहरनो थाखाय थियारि जादों आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव बे समाव गोख्रोङै सिग्रोमनाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय दङ बे समाव नोंथाङाबो जुदि पिकनिक जानायनि मुङाव जौ लोंनानै जुदि ड्राइभ खालामदोंबा जुदि नोंथाङा गारि सालायदोंबा बे समाव नोंथाङा दिनैनिफ्रायनो गारखादो नङाब्ला बे समाव गुबुन गुबुन जायगायाव थामहिनबा चेकिं पइन्टफोराव जुदि नोंथाङा पुलिसफोर लोगो मोनोब्ला बा हान्था मेला बिफाननि सुबुंफोरखौ जुदि लोगो मोनोब्ला नोंथाङा बा नोंथांनि लाइसेन्सजों लोगोसे नोंथाङा 6 दाननि जोबथेसालियाव थानांदों गोजा न'नि आलासि नोंथाङाबो जानो थांगासिनो दं थ' बेखायनो नोंथाङा बे समाव जौ लोंनानै जुदि ड्राइभ खालामदोंब्ला बे समाव पिकनिक जानायनि मुङाव नोंथाङा जुदि जौ लोंदोंब्ला बे समाव नोंथाङा सांग्रां जादो सांग्रां जायोब्ला नोंथांनि बे लाइसेन्सआ थागोन आरो बे समाव 6 दान जोबथेसालियाव थांनांनिफ्राय नोंथाङा बारग'गोन थ' बेखायनो बे समाव गुबुन गुबुन जायगाफोराव चेकिं हाबाफारिया थामहिनबा गोख्रों सिग्रोमनाया सोलिबाय दं थ' बेखायनो नोंथाङा बे समाव जौ लोंनायनिफ्राय बा जौ लोंनानै ड्राइभ खालामनायनिफ्राय नोंथाङा जानगाराव था आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव बे समाव गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिया सोलिबाय दङ थिग बेबायदिनो क'क्राझारावबो मैयानि सानाव DTO थामहिनबा हान्थामेला बिफान आरो बे समाव पुलिस बिफाना हरनि समाव गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिया सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बिथां DTO दजेन बसुमतारिया बुंथिदों जे जाय बिथांमोना बे समाव आयेन बेरेखा जौ लोंनानै जुदि ड्राइभ खालामोब्ला थामहिनबा गारि सालायोब्ला बे गारि सालायग्रा सुबुंफोर बे सुबुंफोरखौ बे समाव गोख्रों सिग्रोमनाय जागोन आरो बिथांमोननिफ्राय जुदि जौ लोंनानै गारि सालायनाय जुदि फोरमान मोनो बे फोरमान मोनोब्ला बिथांमोननि लाइसेन्सजों लोगोसेनो बिथांखौ 6 दाननि थाखाय जोबथेसालियाव दैथायहरगोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथां दजेन बसुमतारिखौ जोङो जिल्ला हान्थामेला बिफाननिफ्राय दाब दाब पुलिस स्टेशनाव ज' थांनानै जयेन्टलि चेकिं खालामबाय थागोन खालामगासिनोबो दङ खालामबाय थागोन आरो दा हयथ' 10:30 जाबाय बे चेकिंआ अखा थंब्लेदबो जानो हागौ माने जोंना थांखिया जाहैबाय जुमाय लोंनानै गारि दा सालायथों बे मेसेजखौ होनो नागिरदों जों आरो मख'नांगोन जे बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथिदोंमोन थांनाय साननैसो सिगाङाव बिथाङा बुंथिदों जे बे समाव जाय बिथांमोना जौ लोंनानै गोख्रों बा जौ लोंनानै बिथांमोना गारि सालायोब्ला बिथांमोननि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय खावलायदों आरो बे खावलायनाय लेखायैनो बे समाव आसाम नाङैनो हान्थामेला बिफान आरो पुलिस बिफाना गोख्रों सिग्रोमनाया सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो फैगौ 15 जानुवारिसिम गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिया थामहिनबा सानफ्रोमबो सिग्रोमनाय हाबाफारिया सोलिबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थिग बेबायदिनो हान्था मेला आरो पुलिस बिफाना बेखौ नोजोर बोनानैनो गोख्रों जादों आरो सिग्रोमनाय हाबाफारिखौ बे समाव सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों थिग बेबायदिनो मैयानि सानावबो क'क्राझाराव गुबुन गुबुन जायगाफोराव सिग्रोमनाय हाबाफारिया गोख्रों नायबिजिरनाय हाबाफारिया सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों बेखायनो सोरबाफोर जुदि जौ लोंनानै जुदि बे समाव ड्राइभ खालामदोंब्ला बे ड्राइभ खालामग्रा सुबुंफोरा बे समाव जोबोदनो सांग्रांथि जानाया मोजां नङाब्ला नोंथांनि लाइसेन्सजों लोगोसे 6 दाननि थाखाय गोजा न'नि आलासि जानो नोंथां थांगासिनो दं बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों दा नोंथांमोना नुदों नैबेहाय चेकिं सोलिगासिनो दङ बे चेकिंआ फुरा क'क्राझार जिल्लायाव सोलिगासिनो दङ मोनफ्रोमबो पुलिस स्टेशना बेखौ खालामदों जोङो जिल्ला हान्थामेला बिफाननिफ्राय दाब दाब पुलिस स्टेशनाव ज' थांनानै जयेन्टलि चेकिं खालामबाय थागोन खालामगासिनोबो दङ खालामबाय थागोन आरो दा हयथ' 10:30 जाबाय बे चेकिंआ अखा थंब्लेदबो जानो हागौ माने जोंना थांखिया जाहैबाय जुमाय लोंनानै
गारि दा सालायथों बे मेसेजखौ होनो नागिरदों जों जिखुनु जायगायाव क'क्राझारनि जिखुनु खना खनलायाव रावबो दा सालायथारदों जुमाय लोंनानै बे मटर साइकेलानो होन साखा खब्रैयानो होन सालायग्राया दा लोंथों गाखोग्राया लोंनायखौ जोंहा बादा गैया नैबे गोदान बोसोर बरायनायनि नामाव रंजानायनि नामाव खैफोदाव गोलैनायखौ सरकारा लुबैयाखै जों लुबैयाखै गोदान बोसोर फैगासिनो दं खोब रंजा खुसियै जोङो गोदान बोसोरखौ बरायनि गोग्गो देहायै दा रंजानायनि नामावनो जुदि खैफोदाव गोग्लैयोबा बे जुमाय लोंनानै जाब्रबथाय जानानै जुदि खैफोदाव गोग्लैयोबा बिसोर दुखु गोनां जागोन दा बयबो रायजो राजाफोरखौ गारि सालायगिरि बिथांमोनखौ एकदम गोसो सिंनिफ्राय जोङो खावलायहरनो नागिरो नोंथांमोनहा रंजानायनि नामाव जुमाय लोंनानै गारि दा सालाय जुमाय लोंनाया न'आव लों आराम लोंनानै था नाथाय गारिखौ दा सालायथार बेनो एकदम स्पस्ट खोथा आरो मोनसे आरो आं खनसे होनबावनोसै माने बे चेकिंआ ना फुरा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनफ्रोमबो थानायाव मोनफ्रोमबो एलेकायाव सोलिगासिनो दं आरो सोलिबाय थागोन ओंखायनो सांग्रांथि जा जुमाय लोंनानै गारि सालायबा 10,000 फाइन जायो बेखौ जों बयबो मिथिगौ आरो मिथियाबा सोरबा बेखौ मिथिनानै ला बेजों लोगोसे 6 दान जेल जाफानायबो प्रभिजन दं बेहाय आरो बिनि लाइसेन्सआबो खनले जुदि बे जुमाय लोंनानै गारि सालायनाय डिटेक्सन जाबाय थायोब्ला बे लाइसेन्सआनो केन्सेल जाथारगोन बे आरो बे जिबनाव माने बे इण्डियानि खुनु ओनसोलाव खुनु स्टेटआवनो बियो माने नेक्स्ट टाइम लाइसेन्स मोननाय नङा आरोखि गतिके एसेबां माने बेले बेजेआव थांनो जों माने जास्ट गावनि रैखाथिनि थाखाय न'खरनि मोजांनि थाखाय मोजां थासारि लाबोनो थाखाय मोनसेल' खामानि मावनांगौ जों जुमाय लोंनानै गारि सालायनो नाङा बास बेनो खावलायनाय आं बेखौनो बुंदों दे बे चेकिंआ बे नङा जे जों दाल' खालामदों दिनैल' खालामगोन बेबो नङा खालामबाय थागोन आरोखि